नैजिबा नं बागानपारा बियाबनि मोननै जायगायाव जोंहा जोंजों गोजानै जगदान जानाय हाबाफारि दोङो जेनेबा खख्लाबारि प्राइमारियाव आरो दिनै आरो दा बेवहाय बागानपारा प्राइमारिनि मोनसेल' गामिनि उत्तरपारा जोंहा मोनसे रेभिनिउ भिलेज दोङो बे गामिनि बेवहाय खमैबो 35 जन आदिबासी सुबुङा बेवहाय माबा जादों जोंजों UPPL आव जगदान जादों आरो खख्लाबारि प्राइमारिनि सिङाव थानाय गामि ओनसोलनिफ्राय बेवहाय 70निख्रुइबो बांसिन माने आइजोफोर आरो माखासे माने हौवाफोर बेबायदि माखासे माने जगदान जादों आरो दिनै दि मोननै हाबाफारि बे मोननैबो हाबाफारिया जोंनि थाखाय मोनसे मोजां इसारा कारन बेवहाय जोंखो जि माने BPF आनो होन बा गुबुन राजखान्थि हानजायानो होन बिथांमोना होनबाय थायो दे UPPL आ बर'निल' मोनसे हानजा होननानै बुंबाय थायो नाथाय बेवहाय दिनै कच राजबंशी मानसि आदिबासी मानसिफोर सावताल मानसिफोर दिनै गोबां माने आइजोखौ लाफानानै गोबां माने सुबुङा दिनै जोंजों जगदान जादों आरो फैबाय थानाय समावबो बेबायदिनो जि मोनसे जगदान जानाय हाबाफारि थारैनो जोंहा 25 नं बागानपारा बियाबाव जोंहा सोलिबाय थागोन। नोंथांनि देरहासारनाया बेसेबां रोखा होनना फोरमायगोन? देरहासारनायाथ' माने 100% रोखा जानानै दोङो आरो दिनैनि समाव जोङो 80,000 माने जि भट दोङो जोंहा आरो 99टा सेन्टार दोङो आरो बेनि गेजेराव जों 40,000निख्रुइबो बांसिन भट लानानै जोङो दिनै 25 नं बागानपारा समस्तियाव जोंहा देरहागासिनो दं। नाथाय BPFनि गोबां सोद्रोमाफोरा सानफ्रोमबो UPPL आव हाबनाय नुनो मोनदों नाथाय मानि जाहोननि थाखाय हाबबाय थायो? जाहोना बेयो थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेरैबायदि सासन खालामनांगौमोन जेरैबायदि जौगाहोनांगौमोन जेरैबायदिहाय माखासे जेनेबा XBLT फोरनि जिखिनि माखासे केडार दोङो बिथांमोननि जि रिहेबिलिटेसन बै माने गोलाव जिखिनि सोमावसारनाय बे सोमावसारनायाव माखासे माने सुबुङा माने भिक्टिमाइज जादोंमोन बिथांमोननि जिखिनि रिहेबिलिटेसन बेफोरखौ बिथाङा मावफुंनो हायाखै आरो बेनि अनगायैबो जिखिनि माने ओनसोलखौ जौगाहोनायनि जिखिनि राहा लानांगौमोन जिखिनि हाबाफारि लानांगौमोन बेबायदि जौगासारनाय बेबायदि माने डेभेलपमेन्टनि जिखिनि राहा लामा बा जिखिनि स्किमफोर बेखौ जोङो लानायखौ नुवाखै आरो बेनिखायनो दिनैनि समाव गोबां BPFनि मावथिफोरा गोबां BPFनि दैदेनगिरिफ्रा दिनै UPPL फारसे जोंनि जिखिनि साननाय हनाय आरो जोंनि मानगोनां आफादगिरि बिथां प्रमद बर'नि जिखिनि मोनसे बोल्ड माने बिथांनि जिखिनि मोनसे दैदेननाय बेखौ निश्चय फोथायनो हादों आरो बेनि थाखायनो दिनै जोंनि UPPL आव खालि BPFल' नङा गुबुन GSP निफ्रायनो होन BJP निफ्रायनो होन माखासे माने मावथिफोर माखासे माने दैदेनगिरिफ्रा जों सानफ्रोमबो जइन जागासिनो दङ। नाथाय नोंथांमोना जुदि सरकाराव फैयोब्ला आथिखालाव गोबां लाइमोनफोरा बेकार जानानै दं नाथाय बेफोरनि सायाव मा राहा लानाय जागोन होनना फोरमायगोन? दा बेवहायथ' जोंहा माखासे एजेन्डा जोंहा दंखायो जोङो लाइमोनफोरखौ माबायदिहै खामानि होनायनि जिखिनि माने एजेन्डा बे एजेन्डाखौ जोङो लाखाजोबनानै दोनदों जोंनि सरकारा फैनायनि उनावनो बे एजेन्डाखौ जोङो मावफुंगोन मानोना बेवहाय सरकारा माखासे माने अनसुंथाइखौ होखायो माखासे अनसुंथाइफोरखौ होखायो आरो बेनि अनगायैबो ओरैबायदि माने रांखान्थियारि फसंथानफोर जोङो बे रांखान्थियारि फसंथानफोरनि गेजेरजों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो बेवहाय जि खामानि होनायनि जि हाबाफारि बे हाबाफारिफोरखौ जोङो जोबोद मोजाङै मावफुंनो हागोन। आरो 100% रोखा बियो मानो सानो माने मानसिफोरा सोलायनायखौ नागिरदों जाय माने 17 बोसोर जिखिनि थांनाय सम बे थांनाय समाव हाग्रामाया माने जिखिनि खामानि मावनोथ' हाखायाखै माने खामानिखौनो मावनो हायाखै आरो खामानि मावनो हायैनि थाखायनो दिनैनि समाव बिथांनि जिखिनि जेसेबां खामानि मावदों बेनिख्रुइ बिथांनि जिखिनि सोबख'नाय बिथांनि जिखिनि गादबनानै दोननाय जिखिनि खान्थि बे खान्थिनिफ्राय उदां मोननो थाखायनो दिनैनि समाव मोनसे मोजां सरकार मोजां माने सासे मोजां दैदेनगिरि नागिरनानै रायजो राजाफोरा जि मोनसे सोलायनाय बे सोलायनायखौ नागिरदों आरो बेनि थाखायनो जोङो नैबे 2020 मायथाइनि जि BTR बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो देरहागोन आरो देरहानानै जोङो सरकार दानाया जोंहा 100% रोखा जाखानानै दं। साप'ज जेनेबा नोंथाङा देरहानानै थांबाय नोंथाङा मा खामानि मावो? बे आंनि थाखाय हारसिं सिद्धान्त जानाय नङा जोंहा दला मोनसे सिद्धान्त थागोन आरो आं थेवबो नैबे 25 नं बियाबनि माने जि माने बे बिजाथि हिसाबै निश्चय आं खामानि मावगोन आरो बेयो देरहायैनि खोथायानो गैया जोङो देरहानाया जोंहा 100% रोखा। 9 अक्ट'बराव
इउपिपिअ निफ्राय बिजेपिआव जगदान होबाय बे बिजेपिआव जगदान होनायाव बेलायाव बिटिसिआव बेयाव इउपिपिएलआ कुनु प्रभाब गैया नामा माबा खहा जागोन नामा दा बेवहाय जोंखौ जेबो माबानो हानाय नङा गोहोम खोख्लैनो हानाय नङा खारन जिखिनि इउपिपिअ निफ्राय माने बिजेपिआव जगदान जादों बेयो गासैबो हाग्रामा महिलारिनि माने लेफ्ट राइट गोजामोन आरो बिथांमोना जोंनि इउपिपिएलनि माने माबा नंखाया बिथांमोना सोद्रोमाथ' नङा इभेन बिथांमोना जोंनि वेल विजारबो नंबोखायामोन दा बेवहाय माने इउपिपिअ निफ्राय बिजेपिआव जगदान बे दुखुनांथाव बाथ्रा जादों मानो होनना बुङोब्ला बिथांमोना लोगो लोगोनो बरायनांगौमोन नाथाय बरायाखिसै मानि थाखाय बरायाखै बेबो मोनसे गिदिर सोंथि जानानै थाबाय नाथाय बिथांमोना बरायियावबो खायसे जिल्ला कमिटि जेरै क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद गुवाहाटि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बे मोनथामखौ आं रोखायै मिथिगौ बेनि अनगायैबो सोरबा सोरबा जिल्ला आफादबा बरायदोंबा आं मिथियाखै खिन्थु बे सिगाङाव मख'नाय बे जिल्ला मोनथामा अलरेडि बिथांमोना निजायैनो जिल्ला आफादफोरा गाव गावनो बरायनो लादों मिरु बर' थुनलाइ आफादा बेखौ बरायग्रोनायमोनबा जिल्लाफ्रा आलादा आलादायै बरायनो गोनां बेहाय खोथा फैनाय नङामोन दा बे हिसाबै जों सानदों जेनेबा मिरु बर' थुनलाइ आफादनि जि दासान्दिनि जि स्टेन्ड बेफोरखौ लानानै बे स्टेन्डखौ लानानै आं सानो जे खायसे जिल्ला आफादफोराव बेहाय गोजोननाय गैया होननानै आं सानो आरो नङाब्ला आलादा आलादायै जिल्लाफ्रा बेबायदि बरायनो गोनां हयथ' जानाय नङामोन आरो जानाङामोन दा थिग बिदिनो मोनसे दा बर' थुनलाइ आफादा आसामनि जोंनि माने हालामाव माने मोनसे सेमिनार लायालासिनो बेंगलाव लानो थांदों सप्ताह दं सानदों बेखौ आं बिदि सानाखै मानो होनना बुङोब्ला जायगा सोलायबाय थाखायो नालाय जेनेबा दा हयथ' जोंनिया जिल्लाफ्रा ओरैनो सहजै लांनो नागिरखाया थांनाय बारावबो जेनेबा खैराबारियाव जोंनि एसे नाजानायावसो बुंनो थाङोब्ला बे कनफारेन्सखौ जों सानदोंमोन मा बेयावनो सासे इएम दङ बे जायगायावनो सासे एमएलए दङ जे बिथांमोना गोसो जाबा हाथारो बेखौ साननानै जोङो केबिनेटनिफ्राय जों सानैसो सानग्रोनानै बिथांमोनखौ खुथार रिकुवेस्ट खालामनानै बिथांमोना खुंना हरबाय थिग बेबायदिनो ओरैनो लांनो नागिरखाया नाथाय बेबायदि अबस्थायाव हयथ' जोंना आफादगिरि बा गाहाय नेहाथारा हयथ' बेंगलनि स्टेट कमिटिजों सावरायदों बेखौथ' जों मिथिनो मोनला बिदि सावरायनानै बिथांमोना जोंनि बे सार्च एन्ड नाम्बार बिथांमोना बुंदों मा जे बेंगला लांगोन गतिके बेंगला जासिगोन होननानै जों बुंदों